Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। स' बिदिब्ला मैयानि दिनानोमोन 25 डिसेम्बर 2020 अर्थात भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायदोंमोन जे 25 डिसेम्बर खालि पीएम किसान सम्मान निधि अर्थात आबादारि बिथांमोननो 2000 रां होयो। बोसोरै खनथाम किस्तिजों 6000 रां होनाय जायो। बेनिनो 6 एबा 7 किस्ति रांखौ होनाय जागोन। खोथा बायदि 25 डिसेम्बर सानाव सानजौफु 9 रिंगानि उनाव बे रांखौ साफ्रोम आबादारि बिथांमोननो डीबीटी अर्थात डाइरेक्ट बेनिफिशियारि बेंक ट्रान्सफार खालामनानै हरनाय जायो। नाथाय आसामनि आबादारि बिथांमोना बे रांखौ मोननो हादोंना हायासै बे सोंलु जानानै थाबाय। स' बिदिब्ला बेफोर गासैखौबो नोंथांमोननो गुबैयै फोरमायनानै होगोन। स' बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासेल' नायलांबाय नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट इनफर्मेटिभ इडुकेसनेल नलेजेबल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बाहागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैयैनो लानो हायो। गाहाय मन्त्रि बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायदोंमोन 25 डिसेम्बर साना भारतखौ गाहाय मन्त्रि अटल बिहारी वाजपेयी बिथांनि जन्म सान आरो बे जन्म सानावनो हादरनि कौटि आबादारि बिथांमोननो बे रांनि गुबुन मोनसे किस्तिखौ सोनानै हरनाय जागोन। नोंथांमोना बे टुइटखौ नायोब्ला नायनानैबो लानो हागोन आरो बे टुइटखौ थांनाय 18 डिसेम्बर खालि बिथाङा बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो गमामा बे रांनि 25 डिसेम्बर सानाव सानजौफु 12 बाजिनि उनाव बेखौ डीबीटी खालामनानै हरनाय जायो। अफिसियेल वेबसाइटआव नायोब्ला नोंथांमोना बे खोथाखौ रोखा जानो हागोन जे बेवहाय 9 कौटि आबादारि बिथांमोननो 2000 रां होयो। 10,000 कौटि रां 25 डिसेम्बर 2020 खालि 12 PM आव बेंक ट्रान्सफार खालामनाय जायो। स' बेनि गेजेराव नोंथाङाबो सासे दङना गैया कमेन्ट बक्सआव फोरमायहर। नोंथांमोना बेवहाय पीएम किसाननि जितु अफिसियेल वेबसाइटनि गाहायथिंजाय नोंथांमोना नुनो मोनदों पेरियड वाइज नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय पीएम किसान सम्मान निधि आसनिनि बेनिफिशियारिया माबोरै बांगासिनो दङ। जुदि नोंथाङाबो आबादारिब्ला नोंथाङा दासिमबो बेनि फायदाखौ मोनाखैब्ला नोंथाङाबो बेनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। स' बिदिब्ला बेवहाय आं फोरमायनानै होनो सानदों जे नोंथांमोना बेवहाय लेफ्ट साइडथिंजाय नुदों पेरियड वाइज। थ' बिदिब्ला बेनिनो नोंथांमोना गाहायाव नायोब्ला नुनो मोनगोन डिसेम्बर मार्च 2018-19 नि जितु डिसेम्बर आरो मार्चनि गेजेराव बेवहाय नुदोंमोन नोंथांमोना बेयाव दंमोन 3,16,01,224 सुबुङाल'सो बेवहाय बेनिफिशियारि दंमोन। बेनिफ्राय नोंथांमोना नायदो 2019-20 एप्रिल आरो जुलाइनि गेजेराव बेवहाय बांनानै 6,63 लाख जाबाय। बिनिफ्राय बिदिनो आगस्ट नभेम्बरनि गेजेराव 2019-20 आगस्ट आरो नभेम्बरनि गेजेराव 8,75 लाख जाबाय। बिनिफ्राय 2019-20 आव बिनिनो 8,94 लाख जादोंमोन। बिनिनो 2020-21 नि गेजेराव बियो थांनानै 10 crore जाहैबाय। स' बेबायदिनो नोंथांमोना नायोब्ला बेवहाय नुनो मोनगोन टटेल बेवहाय बेनिफिशियारिस दङ 11.44 crore बेनिफिशियारिस बेवहाय लिस्ट जानानै दङ। थ' बिदिनो बे मैयानि जितु बेनिफिशियारि बेंक ट्रान्सफार खालामनाय जादों बेवहाय मात्र 9 crore सुबुंनोल'सो बेखौ बेंक ट्रान्सफार खालामनानै होनाय जादों। स' बिदिनो 2 crore सुबुङा बेवहाय बेनि फायदाखौ मोननो हायाखै। स' बिदिब्ला बे खनसेयाव मोनाखैब्लाबो नोंथांमोना उननि खनसेयाव मोननो हागोन होननानै मिजिंथिबाय। नाथाय आसामनि दा बाथ्राया जाबाय आसामनि आबादारि बिथांमोना अर्थात आसामनि बेनिफिशियारि बिथांमोना बे रांखौ मोननो हादोंना हायासै। स' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गावबागाव स्टेटासखौ चेक खालामनानै बेवहाय फोरमायनानै होनो सानदों। थ' बिदिब्ला दानिया नोंथांमोना जुदि बेखौ नायनो हायाखैब्ला अर्थात नायनो रोङाखैब्ला नोंथांमोना बेवहाय माबोरै नायो आं बेवहाय नोंथांमोननो दिन्थिनानै होनि। स' बिदिब्ला नोंथांमोना गिबियावनो पीएम किसाननि जितु अफिसियेल वेबसाइट नोंथांमोना बेयाव फैब्लानो जाबाय। बेयाव फैनानै नोंथांमोना गाहायथिं फैब्ला नुनो मोनगोन बेवहाय नुनो मोनदों 3rd नाम्बाराव बेनिफिशियारि स्टेटास दङ। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस गेवनानै फैगोन नोंथांमोना नुनो मोनदों। थ' बिदिब्ला बेनिनो नोंथांमोना दानिया बेवहाय बेनिफिशियारि स्टेटास बेवहाय नोंथांमोना दानिया एप्लाइ खालामनाय समाव आधार कार्ड एकाउन्ट नाम्बार आरो मबाइल नाम्बार बेखौ होदोंमोन। थ' बिदिनो नोंथांमोना दानिया आधार नाम्बारखौ होनानैबो अर्थात नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव आधार नाम्बारखौ होनानैबो बेवहाय आधार नाम्बारखौ इन्टार खालामना होनानैबो नोंथांमोना बे स्टेटासखौ चेक खालामनो हागोन। नङाब्ला बेवहाय एकाउन्ट नाम्बारखौ होनानैबो नोंथांमोना चेक खालामनो हागोन। नङाब्ला मबाइल नाम्बारखौ होनानैबो नोंथांमोना बेवहाय चेक खालामनो हागोन। स' बिदिब्ला नोंथांमोना बेनिनो जायखिजाया मोनसे बेवहाय क्लिक होनानै नोंथांमोना गाहायाव मबाइल नाम्बार नङाब्ला एकाउन्ट नाम्बार नङाब्ला आधार नाम्बारखौ इन्टार खालामनानै हो। बेनिफ्राय गेट डाटा बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। बिदिब्ला नोंथाङा गावनि मबाइल नाम्बारजों नङाब्ला बेंक एकाउन्टजों नङाब्ला आधार नाम्बारजों बेखौ अपेन खालामनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय गावबागाव स्टेटासा बेवहाय ओंखारनानै फैगोन। नोंथांमोना सिगाङाव खनबेसे मोननो हादों। स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना नायदो गेजेराव जितु 1st, 2nd, 3rd, 4th, 5th बे गासैबो मोनबा इनस्टलमेन्टआ बेवहाय एप्रुभ जानानै दङ। नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। बेवहाय नोंथांमोना मा तारिखआव हाबदों बेसे तारिखआव हाबदों आरो बेसे ट्रेनजेक्सन नाम्बारजों हाबदों बेफोर गासैखौबो नोंथांमोना बेवहाय डिटेल्स नायजोबनानै लानो हागोन। स' बिदिब्ला नोंथांमोना नुनो मोनदों 6 आरो 7 इनस्टलमेन्ट बे मोननै इनस्टलमेन्टआ आसामनि बेनिफिशियारि अर्थात आसामनि आबादारि बिथांमोननि थाखाय पेन्डिं जानानै दङ। स' बिदिब्ला मैयानि जितु इनस्टलमेन्टमोन बे इनस्टलमेन्टआ सोरनाबा 6 इनस्टलमेन्ट जागौमोन नङाब्ला सोरनाबा 7 इनस्टलमेन्ट जागौमोन। स' बेवहाय मोननै पेन्डिं बेवहाय दिन्थिनानै होदों।
स' बिदिब्ला दानिया नोंथांमोनाबो जिथु आसामनि बेनिफिसियारि बा आसामनि आबादारि बिथांमोना बेबायदिनो गावबागाव स्टेटासखौ चेक खालामनानै लानो हागोन जे नोंथांनि एकाउन्ट नाम्बाराव हाबदोंना हाबाखै बेफोर स्टेटासखौ नोंथांमोना गोरलैयैनो बेबायदि नायनानै लानो हागोन। बिदिब्ला खनसे चेक खालामनानै लादो, बिनि उनाव आंनो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो सोरना हाबदों आरो सोरना हाबाखै। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थाबावोब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। चेनेलाव जुदि गोदानै नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।